बे समाव मोनसे मिन्थिनो गोनां खौरां लानानै फैदों। आसामाव डेंगु थाम्फैया गिख्रंथाव महर लाबाय आरो डेंगु थाम्फैया गिख्रंथाव महर लाबाय थानाय समावनो माखासे लैखोननिबो बाथ्रा फैदों। जुदि नोंथांनि देहायाव बै लैखोनफोरखौ मोनोब्ला अब्ला नोंथाङा खोब सांग्रां जा। बेनिफ्राय गोजान जानो नाजा आरो फाहामथाय ला। आसामाव डेंगु थाम्फैनि बेरामा गिख्रंथाव महर लादों। सानफा एफा आसामाव डेंगु थाम्फैजों गोहोम गोग्लैजानायखौ नुनो मोननाय जादों आरो बे समाव आसाम सावस्रि बिफाननिफ्राय मोनसे गोनांथार बाथ्रा फोसावदों। डेंगु थाम्फैनिनो मोन 8 लैखोनफोरखौ सिनायनो हादों सावस्रि बिफाना आरो बे लैखोनफोरखौ नोंथांनि देहायाव नुनो मोनोब्ला थारैनो नोंथाङा बेनिफ्राय जोबोद सांग्रां जा। गिबि लैखोनानो जागोन गोब्राब लोमजानाय, नैथियाव रोदा एबा हारा जराफोराव सानाय सुनाय, थामथियानो जाबाय मेगन थाइनैबो गोजा जानाय, ब्रैथियाव खर' सानाय, बाथियाव मेगननि उनफारसे एबा मेगननि उनफारसे सानाय बायदि मोनदांनाय, दथियाव बिगुर एबा मोदोमा रानखांनाय, स्निथियाव हाथाइ मोदोमनिफ्राय थै ओंखारनाय। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।